खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मे समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। राङारि बिथिङाव आयनि हारा बांनो हागौ। खरसानि सायाव सांग्रांथि जानांगोन। वृष राशि। नोंथांनि आखुनि सायाव गुबुना सावरायनो हागौ। दिदोमै थानाया गाहाम। मिथुन राशि। माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोसोखौ धैर्ययै लाखिनांगोन। कर्कट राशि। नखराव जोबोद गिदिर दुखुनि सान साग्लोबनो हागौ। दुखुजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। लोगोफोरजों गाहामै सम बारहोनो हागोन। रंजानायनि सान। कन्या राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ। मोजां सान। तुला राशि। नोंथाङा सोरनिबा गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ। सुथुरनिफ्राय सांग्राङै था। वृश्चिक राशि। खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। मोजां सान। धनु राशि। मोजां हाबा मोजां सोलोंथाइनि थाखाय गुबुना नोंथांखौ थुलुंगा होगोन। बोसोनगिरिनि खोथा खोनासंनांगोन। मकर राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव गुबुना हेंथा होनो हागौ। दान्थे बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों सुखुयै थानो हागोन। साना गाहामै बारलांगोन। आरो मीन राशि। जिउ राहायाव जेंना नुजानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।